फानजासो माथो नोंनालाय एक्टरा बोरो थांनाय हराव आफाजों जौ लोंना सिखारनो हायाखै सोमखोर नों देहाखौ मानो बेबायदि खालायना लाखो फिननाय थाखानाय सोंलुखौ दासोंसै फानजा गोसोआवल' दुखुनाय जायो समजों खारफादो सोमखोर आरो बुंनो थाङोबा आंबो नोंखौ दाय होनो हायो दाय मा दाय नों आंखौ नागारनायनि थाखाय नों नोंखौ बावनो हायैनि थाखाय आं नोंखौ नागारदों मा खोथा बुंदों नों एसेबां नेदोंमोन आं नोंखौ हर सान मिथिया सान्दुं अखा मिथिया नाथाय नोंसो इन्टारभिउ होनो थांनानै थैनायनि फख्रियावसो गाब्र'हैदोंमोन आं नाथाय इसोरनि अननायाव आं खारखोमानानै फैनो हादोंमोन नोंखौ लांनाय सानखालि नों माब्ला सफैया नों गोसोखांना जा फानजा नोंखौ लांनाय गारिनि सिगाङाव सोरबा लामा आवथेदोंमोन नामा औ सासे फाग्ला नाथाय बेजोंलाय मा सोमोन्दो दं नाथाय बियो फाग्ला मानसि नङामोन फानजा बियो आंसोमोन औ फानजा नोंनि गारिनि बेसेबा खारफादोंमोन आं नाथाय नोंसो आंखौ सिनायनो हायासै बिबारा बारखांबाय सोमखोर बियो आरो थमफिननो हानाय नंलिया इयुननि मोजांनि थाखाय नों आंखौ बावगारलांदो फानजा जोंनि गारबोनाय साथायफोरा आंजों लोगोसे गासिबो हाग्रा जालांजोबसिगोन नाथाय मा नाथाय दंबावो सोमखोर नोंनि सोलेराव जासिन देरबोगासिनो दं बेखौ आं माबोरै बावनो हानो बेनो जोंनि मोजां मोनलायनायनि सिन महरै थालांसिगोन सोमखोर फानजा जेब्लासिम आंनि सोलेराव जिउ थागोन बेखौ बावनो हानाया जाथावजानाय नङा आं मिथिगौ सोमखोर आंनि फिसाखौ जोंनि रोजाखौ फानजा